नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना? आं आब'खौ गियो। थैद जाम्बि बिदि नङा। ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया। नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं। आसिग्रागोरलाय लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेननिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा। ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग। बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै। रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों। आरो बिबोनां थाबै थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो। दारमासथिनि थौ नों खुरिया हिन्जाव। बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै। न' नैबे 1000 राङा लांफादो। न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदां गोमाया दाउजोमा नायखुमाथारबावदोंसो। नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय। आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां। बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय। फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों। माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय। नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय। दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो। नों मानो जेबो बुङा? मादैमोन नुबा रायजागोनबो। थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना। नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन। I love you दुलि। दुफां नोंनिया मा खलबलाय? नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय। लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङा नोङो। दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों? ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां। दा बावैनो मोजां बिहामजो लायना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो। लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं। मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन। फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो। हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनगासो जाबाय। बिब्दि होना उनाव नागारब्लासो? नागारा। बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर? बेल बुबायना? थुदो। Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एंड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन। आच्छा हिरा नों मा सिनेमाखौ नायनो मोजां मोनो? आं गासिबखौबो नायजोब्बाय। आं नायै जेबो गैला। दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship coordination। धोरोमनिर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा? जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा नेक्स्टआ जाहैदों A school is a place where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare
of the society. Through Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन बी केयारफुल दिस माच फर टुडे ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों मा होनदों दिनै मा मावदों होनदां ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय दे जागोन दे ओ आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा बाबा आंनो फैसा नांगौ हा मा बायनांगौ आइ हिरा 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो आं मिन्थिया आं नांथारगौ दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न मा जाबावगोन सबथिके टेनसन बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ फैसा गैया न नैबे 200 राङा लांदो न मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन बाबा आंनोबो मबाइल नांगौ हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ आंखौ बिदिब्ला मानो खाङा आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइ सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माबोरै थांगौनांगौ जाखोब्रा दख'ना दं दख'ना गानबानो जायो एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना जायसो फोथांदों बेसो